बिदुंनि दुंथाइ बांनायाव 2025 सुबुंनि जिउ खहा। आथिखालाव गोबां बिदुंनि दुंखावनाय। धोनि हादर फ्रान्सआव गिख्रंथाव मुलुगनां दुंखावनाय जाथाय। गोबां रायजोफोराव बिदुंनि दुंखावनायजों भुगिनांदों। 22 जुननिफ्राय दासिम फ्रान्सआव 41 डिग्री सेल्सियासनि बिदुं दुंनायनि जाउनाव 2025 सुबुंनि जिउनि खहा जाबाय। बे जिउ खहा जानायफोरनि गेजेराव 65 बोसोर बैसोनि बांसिन सुबुंफोरा बांसिनै भुगिनांदों आरो जिउ खहा जादों। बेबायदिनो बिदुंनि दुंखावनायाव फ्रान्सनि सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों, जायनि जाउनाव गारियाव दावबायनाय, लामायाव थाबायनाय, आखाइयाव गिसिब लायै-लायै दावबायनो गोनां जादों। न'नि सिलिं फेन बायदि सोलायदों, गोदान बायदों, दैनि रुगुंफोराव जिरायदों, दैयाव दुगैदों नाथाय रैखा मोनाखै, जायनि जाउनाव बिदुंनि दुंखावनायजों जिउ खहा जानायनि अनजिमायाबो बांदों। बिदुंनि दुंखावनायाव मोनफ्रोमबो जायगायाव थानो हायि जादों। बे बिदुंनि दुंखावनाया 22 जुननिफ्राय जागायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे बिदुंनि दुंखावनायाव दासिमाव रोजानिख्रुइ बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों। गोबां लाइमोनफ्रा बिदुंनि दुंखावनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय दुगैग्रा जायगा खालामदों। फ्रान्सनि बैसोगोरा सुबुंफ्रा बिदुंनि दुंखावनायजों भुगिनांना देहा फाहामसालियाव थानांदों। बेबादिनो गुबुन गुबुन हादोर, रायजोआव बिदुं दुंखावनायखौ नुनो मोनदों। लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलावबो बिदुंनि दुंथाया 35 डिग्री सेल्सियास जानानै दं। सुबुं माहारिया फैबाय थानाय समाव मुलुगनां दुंखावनायखौ खमायनो थाखाय इयुनाव मा राहा लागोन, समासो फोरमायसिगोन।